जोबोद गोजोननाय मोनदों बे ओनसोलाव गोबां रोखोमनि जाथिफोर दं जेरैहाय राभा गार' आरो राजबंसि बर' बेहाय मोनसे जयै दिनै मोनसे एकदम कालारफुल मोनसे कम्पिटिसन दिनैहाय खुंदों बेयो जोबोद मोजां जादों होननानै आं बुंगोन आरो गोबां मानसिया बेहाय पार्टिसिपेट खालामदों आरो बिराद मोजां कालारफुलै जागासिनो दङ बयनिसिमबो दमासि फोरबोनि बा गोजोनै जासिहरनाय थाबाय दिनै नैबे भुबनेश्वर हाजोआव जे पिकनिक स्पट इक' टुरिजमनि नैबे जायगायाव बेजों लोब्बा लाखिनानै मोनसे 4th एडिशन माबा दमासि फोरबोनि मोनसे बादायलायनाय हाबाफारि लादों बेवहाय आं नुजाफैदों जोबोद गोजोननाय मोनदों बे ओनसोलाव गोबां रोखोमनि जाथिफोर दं जेरैहाय राभा गार' आरो राजबंसि बर' बेहाय मोनसे जयै दिनै मोनसे एकदम कालारफुल मोनसे कम्पिटिसन दिनैहाय खुंदों बेयो जोबोद मोजां जादों होननानै आं बुंगोन आरो गोबां मानसिया बेहाय पार्टिसिपेट खालामदों आरो बिराद मोजां कालारफुलै जागासिनो दङ। बेयो जोंनि आजै आजौनि मोनसे फोरबो हिसाबै बेखौ फालिबोबाय थादों दा गेजेर ससेयाव एसे खम बायदिखौ नुदोंमोन खिन्थु दायो जोङो जे बेखौहाय मोजां मोनो आरो जोंनि मानसिफ्रा बेजों सोमोन्दो दं हिसाबै दिनै बांसिन फालिबोनायखौ नुदों आरो माने बिराद कालारफुलै मोजाङै आरो ओंथि गोनाङै फालिनायखौ आं नुदों। मोनसे गोजोनथाव खौरां